इउपिपिएल दलनिख्रुइ 90टा भटआव बांसिन मोननानै दोङो फार्स्ट राउन्ड बे आरो उनाव उननि राउन्डआव मा जायो बेखौ जों नुसिगोन दा मोजां जायखिजाया जोङो जेरावबो बारिदों आरो फलेदों इबार जेननायाव गैया इबार गभर्नमेन्टआव फैनो थाखाय नाजादों बयबो कर्मिफोरा 5 बोसोर जिहेतु जों बिर'धि हिसाबै दंमोन खामानि मावदों ग्रासरुट लेभेलाव बे हिसाबै आसा खालामदों जोङो सरकाराव फैनो हागोन बे बुब्लियाव जोङो नुयो हारसिङैनो दानो हागोनखौ जों नुहुरदों 21-22टा बे एखेबारे खमैबाबो आरो खमै लायोबाबो 21टा 22टा फैयो आरो आंनि हिसाबाव आरो आं निजा हिसाब खालामदों मोनसे 21टा 22टा फैयो आरो बेबादि हारसिंनो खुंनो हागोन बयबो दोङो जों बयबो दोङो रावबो थाङाखै जोंनिफ्राय ओरैनो सोरबा बांसावनो हायो रावबो सासेबो बिजाथि जेरावबो थाङाखै मसलपुरनि बाहेराव दा नैबे काउन्टिं सिङावनो दोङो जों बयबो दा आरो नैबे हलाव दोङो रावबो थाङाखै दा बिदि मोनदों मोननायनि थाखायनोथ' जोङो बांसिन भट मोनदों फार्स्ट राउन्डआव जोङो मालाय दलनिख्रुइ इउपिपिएल दलनिख्रुइ जोङो 90टा बांसिन मोननानै दोङो दा आरो सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड बारायनो हागोन बारायनाय आसा दोङो